दायो आंनि सेराव दङ बिश्वजित दैमारी जेहेतु 12 तारिखआव अर्थात 12 मे तारिखआव गोदान सरकारनि शपथ ग्रहण अर्थात समायखिरा लानाय जागोन आरो बिनि सिगाङाव सोर मन्त्रि मोनगोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकारावहाय बे सोलिगासिनो दङ सरसा सोलिगासिनो दङ बे समावनो आङो बिश्वजित दैमारी बिथांखौ लोगो मोनदों आरो बिथांनिफ्राय थोंजोङै मोनथिना लानि मा बुंगोन 12 तारिखआव जेहेतु समायखिरा लानाय सम फैगासिनो दं। जोबोद मोजां रायजो राजाया फिन 5 बोसोरनि थाखाय गावसिनि थान्दैफोरखौ सायख'बाय आरो बिजेपिनि दैदेननायाव एनडिएआ देरहासार जानानै दिनै सरकार दानो थांगासिनो दं आरो 12 मे खालि जोंनि मानगेरेट माने हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव माने समायखिरा लानो थांगासिनो दं आरो आं मिजिंथिदों थांनाय 5 बोसोराव हिमन्त बिश्व शर्मा मानगेरेट बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि रायजोनि खामानि जादों आरो रायजो राजानि थाखाय माने बायदिसिना स्किम लानानै बयनिबो जिउआव मदद खालामदों। एबारनि 5 बोसोरा आरो बेबायदिनो माबा मोनसे जोंनि थालांनाय जेंनाफोरखौ फोसाबनो हानायाव माने बे सरकारा बिखान्थि लानो हागोन आरो बेजों निश्चय जों एमएलए हिसाबै गावबागाव समस्थियाव रायजो राजानि जितु हास्थायनाय रायजो राजानि जेफोर जेंना रायजो राजानि जि खामानि मावनो गोनां दं बेफोर खामानिखौ जोङो मावनो हागोन बेखौ आं मिजिं लाखिदों। नोंथाङा मा हास्थायगोन एबार जेहेतु थांनाय समाव नोंथाङा स्पिकारमोन आरो खोब मोजां खामानि मावदों होनना रायजो राजाया बुंगासिनो दङ। ना बियो मावथिफोरनि हास्थायनाय बायदि जाया बिबाना जोंहा बिजेपियाव दैदेनगिरिफोर दङ आरो जायफोरनि सिन्थाजों जायफोरनि माने मा होनो बायदिसिना बिसिनि मा होनो पलिसिजों दिनै बिजेपिया अनसायजादों हादोर नाङैनो गतिके बिथांमोनासो डिसिसन लागोन जे सोर सोरखौ बिबान होयोब्ला रायजोफोरनो खोथा होनाय बायदि बिसायख'थियाव बुंनाय बायदि आरो बिजेपिया साननाय बायदि खामानिखौ मावलांनो हागोन बे टिमखौ नायगोन सोरखौ बबाव दोनोब्ला अरायबो बिजेपिया रायजोफोरखौ सेबा खालामनायाव सिबिलांनायाव जाफुंसार जानो हायो गतिके बेनि नियम दा जेपि नाड्डा मानगेरेट बिथां आरो हारियानानि जोंहा गिबि मन्थ्रि मानगेरेट बिथांखौ जोंहा माने राष्ट्रीय पर्यायनिफ्राय आरोखि माने माबा हरदों बिथांमोनखौ नायनो थाखाय आरो बिथांमोना फैनानै जोंनि रायजिक कमिटि दिलीप सयकिया बिथांनि टिमजों रायलायगोन आरो जाय बिथांनि दैदेननायाव जाय बिथांखौ आसा खालामनानै दिनै आसामनि रायजो राजाया बिजेपि बिपिएफ आरो एजिपिनो एसेबां मदद खालामगोन सापर्ट खालामदों जोंहा मानगेरेट हिमन्त बिश्व शर्मा बिथां गतिके बिथांजों सावरायगोन बा बिथाङाबो गावनि साननायखौ बुंगोन आरो बेबायदि बे दैदेनगिरिफ्रानो थांखि लागोन जे एबार माने सरकाराव सोर सोरखौ दायित्व होयोब्ला माने मोजाङै बिजेपिया जेखौ रायजोनो बाथ्रा होदों बेफोरखौ मावफुंनो हायो बेबायदिनो मन्त्रि सभाखौ दानाय जायो बेनो जाबाय नियम जोंनि पार्टिया आन्सलिक नङा ओंखायनो बेवहायनो गासिबो थांखिया जाजोबा ओंखायनो मेरुनिफ्रायबो बेवहाय बोसोन थायो मेरुनिफ्रायबो मोनसे बिथोन थायो आरो बेखौ मिलायलायनानैसो खालामनाय जायो गतिके 12 अक्ट'नि सिगां बेखौ जों मोनथिनाय नङा बयबो आरो बेखौ दैदेनगिरिफ्रासो बेखौ रावबो एमएलएआबो मोनथिनाय नङा। खोथाया जाहैबाय एनडिएआव बिपिएफ दं एजिपि दं बिथांमोननो बा मोननै दोलोनो माबायदि मन्त्रि बा बेसेबां होनाय जागोन बेफोरबायदि ना बेखौथ' मन्थ्रियाथ' होखागोन गतिके नाय गासिबाबो गोबांथार देरहानाय दं बिजेपिया 82सा देरहादों आरो एजिपि आरो बिपिएफआ 10 माने 10 देरहादों गतिके बेखौ दैदेनगिरिफ्रा थांखि लागोन मोनसे प्रपर्शनेटआव रायलायगोन गतिके आं सानो बे बेलायाव जेबो उसुबिदा गैया आरो अलरेडि बिजेपि हान्जानिफ्राय एजिपिजोंबो सावरायबाय बा बिपिएफजोंबो सावरायगासिनो दं मैयाबो क'क्राझाराव जयैनो जों बयखौबो लानानै मोनसे माने मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफ्रा जोंखौ माखासे बोसोन होदों दैदेनगिरिफोरखौ माखासे बोसोन होदों ओंखायनो बेवहाय गासिबो हान्जानिफ्राय मन्थ्रियाथ' थाखागोन नाथाय बेसेबां होनोब्ला बिथांमोना जेखौ थांखि लागोन दैदेनगिरिफ्रा बेनो जागोन आरो ना सिनियर जुनियरजों खोथा थाजोबा गासिबो गतिके बेवहाय ओंखायनो आं होनदों जे बहुतथा सिनियर दं खिन्थु जोंहा बिजेपिनिफ्राय मन्थ्रिया आरोखि हयथ' गिबियाव माने खोब माने मा होनो जुदि दाथारोबाबो माने 10 मोननो हागौ दा 82निफ्राय 10खौ सायख'नाय जागोन जे सोरखौ माने होयोब्ला
खालामनाय जागोन आरोबा दा गिबि खैजन दायो माने जोंनि मानाव गेदेर माने चिफ मिनिस्टारजों माने खैजनखौ खालामफायो बे गिबि खिन्थु आं होनदों मा 82 सानि गेजेराव बिजेपिनिफ्राय खालि माने मा होनो 12निफ्राय लानानै 13, 14सिम खोब गोबांथारब्ला बेल' मन्त्रि सभायाव थागोन आरो गतिके बेवहाय जोंहा गोबां रोंगौथि गोनां मानसिफोर दं आरो बेखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा नायगोन सोर बायदि सुबुंखौ मन्त्रि होयोब्ला सरकारनि लानाय खामानिखौ ग्रासरुट लेभेलसिम मोजाङै मावनानै इयुनाव रायजो राजाफोरनि जिथु माने मा होनो आसा मिजिं बेखौ लाखिनो हायो आरो उनावबो जाहाथे रायजो राजानि अनसायनाय मोननानै बे हान्जाया जेब्लायबो सरकार दालांबाय थानो हायो ना बेनि गुबैयानो जाहैबाय बिथांमोना जेफोर माने बाथ्रा बुंदों बेखौ रायजोआ माने गुरुत्व होआखै माने रायजोजों माने सोमोन्दो थानाय जेंना नङा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPLआ बड'लेण्ड ओनसोलाव जेफोर बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राफ्रा दा रायजोनि थाखाय गुरुत्व गैया रायजोनि जेंनाया आलदा ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव BPFआ आरो हिमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथांनि दैदेननायाव BJPआ जयैनो जेफोर बाथ्राफोरखौ BTCआव बुंदों रायजोआ बिनि फारसे फोथायथि लाखिदों आरो बेखौनो जोंनि जिउआव दरखार होननानै साननानै दिनै बयबो BPF आरो BJPनि माने केन्डिडेटफोरनो भट होदों गतिके रायजोआथ' निउट्रेल दा नोंथांमोना खौरांगिरियाथ' आरो पार्टि गैया निउट्रेल नाथाय नोंथांमोना सोरनो भट होगोन जायनि सायाव मोनसे आसा खालामनो हायो खिन्थु एइबाराव UPPLखौ आसा खालामाखै ओंखायनो बेवहाय मानसिनि जेबो नङा गतिके बे हान्जानि जिथु मावथांखि बे मावथांखिनि सायाव रायजो राजाहा फोथायनाय गैया आरो हयथ' थांनाय 5 बोसोराव जिखिनि मावदों बेखौ लानानैबो हयथ' रायजो राजाया गोजोननाय गैया गतिके बिसायख'थियाव बेफोर बाथ्रायानो फैयो आरो आं सानो बिनि जाहोना बेनो जे दा UPPLआ जेफोर बाथ्राखौ बुंदों जेफोर हाबाफारि लादों रायजोआ बेखौ लानानै माने मा होनो गावसिनि जिउआव बियो खामानियाव फैगोन होननानै साना बेखायनो बिथांमोना माने NDAनि बिजाथिनो भट होदों